खुलुमबाय स्टुडेन्ट आं राकेश रामसियारि बाथौ आरजनिफ्राय फैनाय रायजो राजाफोरखौ BPF लं लिभ बुंहोदों आलासि फैदों होना जिरायथ' होना BPF लं लिभ बुंहोदों जोंथ' मिथिया बेफोरबायदि BPF लं लिभ बुंहोगोन होननानै दोंमोन नालाय बेयाव दा जोंथ' मिथिया आरजनिफ्राय फैबाय फैनानै आलासि फैदों फैयाव एसे मिटिं जादों खोनासंनायखाय जों खोनासंनानै BPF लं लिभ होनदो गासैबो नाथाय जोङो माबोरै बुंनो दा जों बिदि लं लिभ होगोनबो मिथिया मान होगोनबो मिथिया बेफोरखौ मिटिं जागोन बेयाव दसे नुजाहैथां होननायखाय जोङो माने बे आरज जोबनानै नुजाहैदोंमोन आरो जे बेबायदि जोंखौ फालिहोलायनानै जे बरायना लागोन जों बेखौ मिथियैयाव जों लानांगौ जाबाय आरो ना होफैयो होननायखाय जोङो फैदोंमोन आरो बेयावनो ओमफ्राय दा बिसोरो जइन जानायखौ लिरखोमाजोबना लाबाय जोंफोरनि नामफोरखौ ओमफ्राय बेयावहा ओमफ्राय सासे लिंहरनानै फालिमान होबाय आरो जोंनो बिनिफ्राय आरो गासैखौबो जमा थानानै फट' दिखांनानै ओमफ्राय बिदि लं लिभ स्ल'गानखौ होहोबाय आरो जों UPPL आवनो दं आरो UPPL आवनो थागोन जोंखौ नंखाय बाथ्रा बुंना जइन जाहोदों जुदि थार बाथ्रा बुंनायमोनब्ला जों बे जायगायाव बा बे बेलाव बाहागो लायामोन होननानै गामिनि रायजो राजाफोरा बुंदों जों दा जेरै UPPL आव गिदिंदो बिदिनो थागोन जोंनि गोसोआ सोलाय बिथांमोना मा साननानै जोंखौ बेबायदि ससियेल मिडियायावहा माने एगारना होदो जोंथ' मिथिया जोंखौथ' थार खोथा बुंनानै बिसोरो लिङाखैमोन मोजाङै बुजायना लिंनायबानो देन जों मिथिगौमोन आरो बेफोरबायदि समाजारि बिजोङाव मानो होखो जों मिथिया बे बाथ्राखौ बुंदों 40 नं रौता बियाबनि नतुन पानबारियाव UPPL निफ्राय BPF दोलोआव जयनिं जाहोनायनि सायाव गामिनि रायजो राजाफोरा बाथौ आरजनिफ्राय फैनाय रायजो राजाफोरखौ BPF लं लिभ आरो आलासि फैदों होना गामियाव जिरायथ' होना BPF लं लिभ बुंहोदों जोंथ' मिथिया बेफोरबायदि BPF लं लिभ बुंहोगोन होना गामिनि होननानैसो जों थादोंमोन मेलाव नाथाय जइन जानाय नङामोन जइन जानाय थाखाय नङामोन जों UPPL आवनो दं आरो UPPL आवनो थागोन थारैनो साननो गोनांदि बेफोरबायदि BPF राजखान्थि हान्जानि नंखाय जयनिं जानाया सिगाङावबो समाजारि बिजोङाव गोसारदोंमोन नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायला सिगांनि जे भिडिअ মই BPF আছিলো BPF থাকি আকৌ ৰিজইনিং মই BPF মই BPF আছিলো BPF থাকি আকৌ ৰিজইনিং মই BPF আগতে BPF তে আছিলো মাজতে মানে বন্ধ হৈ আছিল BPF তে আছিলে হয় আগতে BPF তে আছিলো মাজতে মানে বন্ধ হৈ আছিল BPF তে আছিলে फिन दिनैबो रोखा फोरमान जाबाय दे BPF राजखान्थि हान्जाया नंखाय जयनिं खालामनाय नैबे भिडिअनि गेजेरजों दानिया फैदों नोंथांमोननो बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे गामिनि रायजो राजाफोरा नंखाय जयनिं जाहोनायनि सायाव मा खेंफोरथि होदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों लं लिभ होनायखौलाय गासैबो होदोंमोन नालाय बेयाव दा जोंथ' मिथिया आरजनिफ्राय फैबाय फैनानै आलासि फैदों फैयाव एसे मिटिं जादों खोनासंनायखाय जों खोनासंनानै BPF लं लिभ होनदो गासैबो नाथाय जोङो माबोरै बुंनो दा जों बिदि लं लिभ होगोनबो मिथिया मान होगोनबो मिथिया बेफोरखौ मिथियैयावहा जोङो लं लिभ होफानांगौ जाबाय थेवब्लाबो जोंहा बेवहा गोजोननाय गैया हाग्रामानि माबायाव जों दा जेरै UPPL आव गिदिंदो बिदिनो थागोन जोंनि गोसोआ सोलाय बै सानखालि जोंहा मंगलबार सानमोन बे सानखालि आरज दङमोन गामियाव बे आरजआवहा थानाय समाव जोंखौ बिथांमोना BPF हानजानि मानसिफोरा जोंखौ मिटिं जागोन बेयाव दसे नुजाहैथां होननायखाय जोङो माने बे आरज जोबनानै नुजाहैदोंमोन आरो जे बेबायदि जोंखौ फालिहोलायनानै जे बरायना लागोन जों बेखौ मिथियैयाव जों लानांगौ जाबाय आरो नोंथांमोना जइन खालामदों होननानै मिथियामोन नामा बेयावहा जइन लागोन होननानै जों मिथिया नाथाय बै दिनखालि BPF लं लिभ हाग्रा महिलारि लं लिभ होननानै नोंथांमोनाबो स्ल'गान होदों बेखौ नुनानै जों साननो हायो जे नोंथांमोना गोसो गोरबोजों थांनानै जे बे समाव जों माने बिराद गोसोआ माबा जाबाय डाउन जादों आरो जों जे बेबायदि स्ल'गान होनो होननानैहा जों ओंखारबोआखैमोन बिथांमोननि बुंनायावहा जों बुंफानांगौ जाबाय बायथ'आव थांफानांगौ जाबाय नानि आन्थासो लिंनायमोनथ' बेबायदि जे फालिहोनानै जे बरायना लागोन बिसोरदो
जों बेखौ मिथियामोन जों दा बिथांमोननि बरायनायाव जों थाफानांगौ जाबाय जों थेवबाबो बिथांमोनखौ माने नङा सापर्ट गैया जोंहा बेवहा जोंहा गोदोहा जाबायदि इउपिपिएलजों जों सापर्ट होबोदों जों बेयावसो थागोन जों नोंथांमोना स्ल'गानखौ बायध'सो होदों बायध'सो होदो जों मिथियानोमोन बेबायदि आरो उननि समाव नोंथांमोना सोरखौ मदद होबाय थागोन होननानै सानो जों इउपिपिएलखौनो मदद होगोन बिथांमोना मा साननानै जोंखौ बेबायदि ससियेल मिडियायावहा माने एगारना होदो जोंथ' मिथिया जोंखौथ' थार खोथा बुंनानै बिसोरो लिङाखैमोन मोजाङै बुजायना लिंनायबानो देन जों मिथिगौमोन आरो बिथांमोना जोंखौ बुजायनाबो लिङाखै डाइरेक्ट मिटिंखौ दसे खोनासंफाय मानसि ज' जाना खिथि बेबायदि बुंनायखाय जोङो माने नुजा फैनाय जाबाय आरो फैयामोन बिसोर मोजाङै बुजायना लिंनायबा जों फैनाय जायामोन आरो गामियाव आलासि फैदो नालाय बेखौ दसे बरायनानै हर बा नुजाथि फै बेफोरबायदि बुंनायखाय जोङो माने नुजा फैनाय जाबाय आरो बेथ' नंगौ जों माने बे आर'जनि समावहा ज' थानाय समावहानो जोंखौ लिंबोदो नालाय बेयाव आलासि फैदो बिपिएफनिफ्राय ओमफ्राय बेखौ एसे नुजाना होफैयो होननायखाय जोङो फैदोंमोन आरो बेयावनो ओमफ्राय दा बिसोरो जइन जानायखौ लिरखोमाजोबना लाबाय जोंफोरनि नामफोरखौ ओमफ्राय बेयावहा ओमफ्राय सासे लिंहरनानै फालिमान होबाय आरो जोंनो बिनिफ्राय आरो गासैखौबो जमा थानानैहा फट' दिखांनानै ओमफ्राय बिदि लं लिभ स्ल'गानखौ होहोबाय आरो ओमफ्राय जोंफोरथ' गोसो गैया नालाय मा बुंनो मा थानो जानानै ओरैनो खुगा सोमावफानाय बायदि जाबाय आरो दा बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ लन एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन बे सोलिफु फेस्टिभ लन एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार सिटी प्लेटिना एवेन्जार डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन बे सोलिफु फेस्टिभ लन एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ लन एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन अब्ला दानो बुकिं खालाम 6000399187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव